सेलारिया जाहैबाय 21,24,000 नाय जोंनि 46 MCLA बिथांमोननि दरमाहाखौ जुग खालामब्लाबो प्लास खालामबाबो 21,24,000 जाहैया। निटकन होननाय कम्पानि जोंनि बे एसेम्बलियाव दङ। बिथांमोना जोंनियाव मानो फैदों, मा लांनो लाना थांनो नागिरदों आरो बिथांमोननि खामानिया मा आरो बिथांमोननि सेलारिखौ सोर होयो? दिनै जोंनि मानसियानो रानथाब फोनथाब जानानै दङ। आसामनि बाहेरनि मानसियासो जुदि 21,24,000 मान्थलि लायोबा नों माने मेगन साया? बिसोरनि खामानिया जुदि लिरनानैल' हिसाब खालामनानै बिटिसिआव हरनायब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बेखौ मावनो हाया। बिटिसिनि रेभिनिउ कालेक्शननिफ्राय निटकन कम्पानिया बिटिसिनिफ्राय लाख लाख रां लांनाय सोराङाव फैदों। निटकन कम्पानिखौ बिटिसिनिफ्राय थाबैनो होखारनांगौ बिक्रम दैमारी। जि निटकन दोङो मान्थलि 21 लागासिनो दङ, जोंनि रेभिनिउ फैसाखौ आउट खालामनांगौ। बिटिसिनि रेभिनिउ कालेक्शननिफ्राय निटकन कम्पानिया दानसेयाव 21,42,000 रां लांनायखौ बिक्रम दैमारीया सोराङाव लाबोदों। निटकन कम्पानिया बिटिसिनि रायजो राजानि थाखाय मा मोजां खामानि मावनानै होदों बेनि फिननायखौ नागिरदों बिक्रम दैमारी बिथाङा। जोंनि रांखौ नंखाय खामानियाव बाहायनो गोसो गैया। जोंनि फैसाखौ बिना कारनाव बिना मतलबाव जोङो इउज खालामनो गोसो गैया आरो खालामनो नाङा। आं दिनै बे गोसो नोंथांमोनखौहाय आं गिबियावनो हामबाय होनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोननैसो गोनां खोथाखौ आं मिथिहोनो नागिरदों। आरो लोगोसे जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ, जायफ्रा MCLA EM चिफ गासैनिसिमबो आङो बे खोथाखौ क्लेरिफिकेसन होनो नागिरदों आरो लोगोसे रायजो राजानो। दिनै जोंनि बिटिसि एसेम्बलियाव मोननैसो कम्पानिया दंफैयो आरो मोननैसो कम्पानिनि मादाव आं मोनसे कम्पानिखौहाय बुंगोन, बाखिखौ आं उनाव बुंगोन। दिनै निटकन होननाय कम्पानि जोंनि बे एसेम्बलियाव दङ। बिथांमोना जोंनियाव मानो फैदों, मा लांनो लाना थांनो नागिरदों आरो बिथांमोननि खामानिया मा, आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों। गिबियावनो आं नाम्बार 1आव बुंगोन, बिथांमोननि खामानिया जाहैबाय गोजाम खामानिया बेसेबां दङ, गोजाम थालांनाय लायबिलिटिसआ बेसेबां दङ बेखौ हिसाब होनानै गभर्नमेन्टनो बिसोर साबमिट खालामनाय बास। आरो बिथांमोननि सेलारिखौ सोर होयो? नाम्बार 2, बिथांमोननि सेलारिखौ होयो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होयो। जाय रेभिनिउ डिपार्टमेन्टआ जोंनि पाब्लिकनिफ्राय प्रपार्टिनिफ्राय जि कालेक्शन जायो बिनिफ्राय होनाय जायो, मिसलेनियास आरो बे रेभिनिउनिफ्राय। आरो बिथांमोननि बिखेक खामानिया मा? बे फाइलखौ स्केनिं खालामनानै डिपार्टमेन्टआव हरनाय बास, बिनि अनगा जेबो खामानि गैया। नाथाय बिथांमोननि मान्थलि सेलारिया जाहैबाय 21,24,000 साबा आरो 6 जन मेम्बारजों। नायदो 21,24,000 आयु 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 आयु। नाय जोंनि 46 MCLA बिथांमोननि दरमाहाखौ जुग खालामब्लाबो प्लास खालामबाबो 21,24,000 जाहैया। अब्ला बिथांमोना जोंनो मा होनो फैदों आरो जोंनिफ्राय बिसोरो मा लांनो नागिरदों? ओरैनो बिना मतलबाव बिना कारनाव जोंनिफ्राय मान्थलि 21,24,000 लांबाय थायोबा मा जागोन? दिनै जोंनि मानसियानो रानथाब फोनथाब जानानै दङ। दिनै एकर्डनि उनाव NDFफ्रानो दिनै रानथाबना दङ। एक्स एबसु जायफ्रा एबसु हिसाबै खस्थ' खालामदोंमोन, एक्स भलन्टियार फर्स जायफ्रा एक्स भलन्टियार फर्स हिसाबै दिनै नांथाना दंमोन, बिथांमोननि फिसाज्ला फिसाजो फेमिलिफ्रानो दिनै गैया जानानै दङ। अब्ला नाय जोंनि मानसिया मोनजायालाखिनो एकर्डनि उनावबो जुदि आसामनि बाहेरनि मानसियासो जुदि 21,24,000 मान्थलि लायोबा नों माने मेगन साया होमबा? आंहा बुंनांगौ गैया होमबा? नोंहा बुंनांगौ गैया होमबा? आंनि बुंनो साननाया बेसो, जोंनि बिसोरनि खामानिया जुदि लिरनानैल' हिसाब खालामनानै बिटिसिआव हरनायब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बेखौ मावनो हाया नामा? आं बेखौनो बुंनो नागिरदों, बिसोरखौ आउट खालामनांगौ आरो बेसेबां खामानिखौ जोंनि बर' इउथफोरनो मान्थलि 21 लाख नङा, मान्थलि 30 लाख जोंनि बर' इउथफ्राबो एंगेज जानांगौ। आं दिनै बेखौसो बुंनो नागिरदों। दिनै बिथांमोनखौ बाहेरायाव होखारनानै आउट खालामनानै बिसोरनि एक्सटेनसनखौ बन्द खालामनानै जोंनि बर' इउथफोरानो बेयाव जिरायोब्ला सोरहा लाब जागोन? आंहाथ' लाब जाया। रायजोआ लाब जागोन, नोंथांमोननि राजनिकआ लाब जागोन। बेयाव सोरहा लाब जागोन? दिनै सासे प्रिन्सिपाल IAS अफिसार
प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दरमाहायानो 1,50,000 नङा बिथांमोननि दरमाहाया बेसेबां नोंथांमोना नाय 1,50,000 1.5 लाखनिबो हा माबा दङ ओइ सेलारि दङ सिन्था खालामनानै नाय अब्ला होमबा बेसेबां जुदि प्रजायाव दिनै जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियाव बा अफिसाव जानानै दङ नोंथांमोना दुखु मोना होमबा जों दिनै राननानै दङ जों थैनो नागिरदों दिनै बयबो जों जुदि मोनजायाब्ला जोंनि न'खराव हाबनानैनो जुदि जागासिनो दङब्ला जों जुदि मोनजायाबा जों थैया होमबा जोंथ' थैगोन ना बेनिखायनो आङो दिनै खावलायदों बिथांमोनखौ एक्सटेनसनखौ बन्द खालामनांगौ आरो बिथांमोनखौ बे एसेम्ब्लिनिफ्राय बे पबित्र हदननिफ्राय बिथांमोनखौ आउट खालामनांगौ बिनि बिकल्प नोंथांमोना लानांगौ आं गभर्नमेन्टखौ दिनै बुंदों एमसिएलए इएम जायफ्रा दिनै बुंदों जोंबो मिथिया आं सोंदोंमोन बिथांमोननियाव सोंदोंमोन जे नोंथांमोना इएम नोंथांमोना एमसिएलए बिसोर सोर जों जेबो मिथिया बेखौ गोजौआसो मिथिगौ जुदि गभर्नमेन्टआव थानाय सानैसो एमसिएलए इएमआनो जुदि मिथियाबा माबायदि जागोन बे दिनैनि बे जोंनि बे सरकार सालायनाया दिनै आं बेखौनो बुंगोन दा डेभेलपमेन्टनि खेथ्रआवबो दिनै आं बेखौनो बुंनो सानो फार्स्ट जोंनि मानसिया हदायबो सानफ्रोमबो आगानसे बारा जोङो प्रायरिटिखौ मोनग्रोनांगौ आगानसे बारा जोंनि मानसिया प्रायरिटि मोनग्रोनांगौ आं मानि थाखाय बुंबाय थादों आं दा रावनिबो खहानि थाखाय बुङाखै आंहा मा लाब जागोन आंहाथ' जेबो लाब जाया रायजोआसो लाब जागोन रायजोआसो मोनगोन दिनै डेभेलपमेन्टनि खोथायावबो आं दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा जेबो मावनो हायाखै होनना आं बुंनो साना मानो होननानै बुङोब्ला आङो पलिटिशियान नङा नाथाय दिनै आङो मानगोनां प्रमद बर'नि सरकारखौ आं बेखौसो खावलायगोन हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव जेसेबां खामानिखौ मावलांबाय बिनिख्रुइ डाबल 3 गुन बांसिन खामानि मावनायखौसो रायजोआ लुबैगोन नङा होमबा आंबो लुबैगोन बयबो लुबैगोन साप'ज हाग्रामा महिलारिनि सरकारनि समाव जुदि मोनबा स्टेटआव बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायनोब्ला प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय सरकाराव 10टा स्टेटआव गेस्ट हाउस बनाय अब्लासो हाग्रामानि गोजौआव थानो हागोन दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जुदि दिनै हाग्रामानि गभर्नमेन्टनि समाव जुदि लाबोबायब्ला बिनि गोजौआव मा दं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोजौआव मा दं सिआइटि लाना फैबायबा सिआइटिनि गोजौआव मा दं बेखौ डाबल नोंथाङा दि लाबोनो हागोन अब्लासो हाग्रामा महिलारिखौ गाहायाव दोननो हागोन दिनै हाग्रामा महिलारिनि समाव बिपिएफनि समाव जुदि 100 जनाव 70 जन दिनै रिजार्भेसन बर'आ लानो हादोंब्ला दिनै बिटिआर इक'नमियाव नों 80 जन लानो हानांगोन अब्लासो हाग्रामा महिलारिनि गोजौआव जागोन बेखौसो आं दिनै खावलायो बांसिन मोजां मावनायखौसो आं दिनै लुबैगोन नाथाय आं हमलसन खालामनो नागिराखै सिस्टेमाव थानायखौ जोङो दिनै एकर्डनि उनाव आं दिनै बेखौ लुबैगोन दिनै गोबाङा सोंहरदों जे जोंनि बिटिसिनि पस्टआ स्टेटआव दङ नामा आं बेखौ दिनै जेबो बुंथ'वा आंनियाव तथ्य गैया फैबाय थानाय समावसो आं बेनि सोमोन्दै बुंनो हागोन लास्ट खोथाया बेनो जि निटकन दङ मान्थलि 21 लागासिनो दङ जोंनि रेभिनिउ फैसाखौ आउट खालामनांगौ आरो गोसो दङब्ला जोंनि बर' इउथफोरखौ बेयाव 21,24,000 होनानै एंगेज खालामनांगौ आं दिनै बेखौसो बुंगोन जोंनि फैसाखौ बिना कारनाव बिना मतलबाव जोङो इउज खालामनो गोसो गैया आरो खालामनो नाङा आं दिनै बेखौसो बुंगोन मानो होननानै बुङोबा जोंनि बर' जाथिनि आंहा जेबो सेक्रिफाइस गैया नाथाय गोबां इउथ्सफोर दिनै सेक्रिफाइस खालामनाय दङ बिथांमोना एंगेजमेन्ट जानांगौ आं दिनै बेखौसो लुबैगोन आरो गोबाव बुंनो सानाखै नोंथांमोननि जुदि आं गोरोन्थि बुंदोंब्ला दुखु होदोंब्ला नोंथांमोना आंखौ क्षमा खालाम अब्लाबो नोंथांमोना बे निटकन कम्पानिखौ बाहेर खालामनांगौ बास हेलो लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैहाय बिटिसिनि ठेकेदार बिक्रम सारनि माखासे खेंफोरथि भिडिअखौहाय खोनानो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन जुदि बिक्रम सारनि बे बुंनाय रावफोरा सैथोमारब्ला जोङो बे निटकन कम्पानिखौहाय बर' हारिनि गेजेरावहाय लाखियानो मोजां बिसोरखौहाय जोङो गेट आउट खालामनायानो मोजां होननानै आं सानो रायजोफोर मानो होनोब्ला बिक्रम सारा बुंदों बिथांमोना बर' हारिनि थाखाय जेबो मावाखै अब्लालाय मानोथो जोंलाय बिसोरनोलाय 21,24,000 पार मान्थ हरनांगौ जुदि बिसोरो जोंनि बर' हारिनि जेबो मावाखैब्ला बिसोरनोलाय मानोथो जोङो फैसा हरनांगौ गोनां जाखो रायजो राजा नोंथांमोन
जुदि बिक्रम सारनि बाथ्राया सैथोमारब्ला बे निटकन कम्पानिखौहाय जों बर' हारिया खौसे जानानै बन्द खालामनांगौ आरो बिटिआर गभर्नमेन्ट साराबो प्रमद बर' साराबो बेखौहाय दायथ' लानांगौ होननानै आं सानो। रायजोफोर भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो जेन' भिडिअआ बयनिबो सिगाङाव सौहैनाय बायदि। रायजो राजा नोंथांमोन भिडिअ हगारनायनि थाखाय जुदि माबाफोर गेरेन्टि जादोंब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। एसेनोसै रायजोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों। जय बर' हारिनि।